दिपेन बर'खौ बिक्रम दैमारिया मानो थगायसुला होनना बुंदों? दिपेन बर'आ रायजोखौ थगायमारदों नामा? बिक्रम दैमारिनि इउपिपिएल आरो दिपेन बर'नि सायाव बे प्रचार बिबुंथि। थगायनायनि थाखाय रायजोआ दिपेन बर'नो फिननाय होगोन। नाम्बार 1 थगायनायनि थाखायनो दिपेन बर' बिथांखौ रायजोआ दिनै बिनि फिननायखौ होगोन। फरायसा आफादनि आफादगिरि थानाय समावनो दिपेन बर'आ रायजोखौ फानबोदों। फरायसा आफादनि आफादगिरि जाना थानाय समावनो दिपेन बर' बिथाङा रायजोखौ गोबां बार बर' रायजोखौ फानबोदों। बेबायदि दुगा थिफुटला लिडारखौ रायजोआ उदालगुरियाव जेबो जायगा होनाय नङा। रायजोआ बेबायदि सासे थगायसुला थिफुटला दुगा लिडारखौ बेबायदि उदालगुरि बायदि जायगायाव जेबो जायगा होनाय नङा। बिटिआर एग्रिमेन्टनि उनाव जेब्ला बिटिसि बिसायख'थि जानोसै बे समाव न'खर साख्रि होगोन होनना लाइमोनफोरनिफ्राय सार्टिफिकेट लांनो होनाया दिपेन बर' बिथाङानोमोन। बेफोर थगायनायनि दिनफोरखौ बिटिसिनि लाइमोनफोरा बावाखै। बिक्रम दैमारि थांनाय बिटिसि इलेक्सननि आगोल जेब्ला बिटिआर एग्रिमेन्ट जादों बै समाव पाब्लिकनि भटखौ मोननो थाखाय सेंग्रा सिख्लानि भटखौ मोननो थाखाय न'खर एबसुफोरा दुलाराय बर' आफादनि दैदेनगिरिफ्रा आनसलिकफोरा दैदेनगिरिफ्रा न'खर सार्टिफिकेट खांदोंमोन। खांदा खायाखैमोन? निश्चय खांदों। बयबो रायजो राजाया दिनै बेखौ नुदों। न'खर सार्टिफिकेट खांनानै साख्रि मोनगोन, मोनसे न'खराव मोनसे भटआव मोनसे साख्रि होगोन होननानै सार्टिफिकेट खांहोनाय व्यक्तियानो जाहैबाय दिपेन बर' बिथां। आरो बिथांनि अर्डार मोनाबा आनसलिकफोरा बोरै सार्टिफिकेट खांनो? दिनै 42 नं उदालगुरि बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय गुबुन जायगायाव बिपिएफनि स्टार केम्पेइनार बिक्रम दैमारिया बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारियाव गोख्रों बाहागो लायो। इउपिपिएल दोलोनिफ्राय बिजाथि गसंनाय बारग' एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि सायाव दैमारिया गोख्रों रावजों रायजोनि जाना फिनजाथाय होनायखौ नुनो मोन्दों। बिक्रम दैमारिनि बिसायख'थि फोसावदिंनाया उदालगुरि बियाबाव मैखोमै गोहोम गोग्लैदों। थारैनो फेजेनमारगोन नामा इउपिपिएलनि बिजाथि दिपेन बर'खौ? मानोना 42 नं उदालगुरि बियाबाव बर' फरायसा आफादनिफ्राय फैनाय गोख्रों दैदेनगिरि दिपेन बर'आ इउपिपिएल दोलोनिफ्राय गुबुन राजखान्थि दोलोनि मदद गैयाजासे गेलेगोन। नाथाय बिपिएफनि बिजाथि रिहन दैमारिया आथिखालाव बिटिसिनिनो लेङाइ गाहाय खुंगिरि आरो इन्डिए दोलोजों हेफाजाब मोनना बिसायख'थि गेलेगोन। मोन्नैबो दोलोखौ रुजुनानै नायोब्ला बिपिएफनि बिजाथि रिहन दैमारिखौ फेजेननो हानाया एसेबां गोरलै नङा। दिनैनि बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारियाव बाहागो लाना बिक्रम दैमारिया खौरां बिजोङाव दिपेन बर' बिथांखौ आं रायाखै। जेब्ला बियो गोथार फरायसा आफादाव दंमोन बै समाव समाजनि हारिनि खामानि मावनायजों लोगोसे राजखान्थियाव थानानै रायजोखौ बोरै थगायबोदों बेखौसो रायजोनो फोरमायदों। फरायसा आफादनि आफादगिरि जाना थानाय समावनो रायजोखौ थगायनो हायोब्ला राजखान्थिनि फोथाराव थानानै बेसे थगायनो हागोन होनना बिक्रम दैमारिया ओरैबायदि बुङो। बे उदालगुरि बियाबाव बिसेसकै रिहन दैमारिया बिथाङा देरहानायनि जिथु इसारा बे फाइनाल जानानै फैबाय। आरो जोंहा बे बियाबावनो गोदो साननैसो आगोल जिरायथ'नाय मानगोनां दिपेन बर' बिथाङा ट्रेक्टर पार्टिनिफ्राय जानानै बिजाथि महरै गसंदों। बिथांखौ रायजोआ गोरलैयैनो फेजेनगोन। आरो गोरलैयैनो फेजेननायनि कारना जाहैबाय बिथाङा गोबां दाय दङ रायजोजों, गोबां बुंजानांगौ आरो सोंखारि जानांगौ गोबां दायफोरखौ बिथाङा मावनानै लादों फरायसा आफादाव जेब्ला दङमोन। दिपेन बर'खौ नोंथाङा समाज बिजोङाव बुंबाय थायो दिपेन बर'आ थगायसुला आरो बिराद रायजो राजाफोरखौ थगायगासिनो दं आरो थगायबाय होननानै। माखौ नुनानै नोंथाङा थगायबाय होनबाय थादों? आंनि नुनायल' नङा, बयबो नोंथांमोनानो मिडियायाव दामदों जे थांनाय बिसायख'थि इलेक्सननि सिगांबो बिथाङा राजनैतिकनि दोलोजों थानानै राजनितिकनि खामानिखौ मावदों। अर्थात बिथाङा राजनितिकनिनो सासे मेम्बारमोन इन्टारनेलि। आरो थांनाय बिटिसि इलेक्सननि आगोल जेब्ला बिटिआर एग्रिमेन्ट जादों बै समाव पाब्लिकनि भटखौ मोननो थाखाय सेंग्रा सिख्लानि भटखौ मोननो थाखाय न'खर एबसुफोरा दुलाराय बर' आफादनि दैदेनगिरिफ्रा आनसलिकफोरा दैदेनगिरिफ्रा न'खर सार्टिफिकेट खांदोंमोन। खांदा खायाखैमोन? निश्चय खांदों। बयबो रायजो राजाया दिनै बेखौ नुदों। न'खर सार्टिफिकेट खांनानै
साख्रि मोनगोन आं मोनसे न'खराव मोनसे पदआव मोनसे साख्रि होगोन होननानै सार्टिफिकेट खांहोनाय बेक्तियानो जाहैबाय दिपेन बर' बिथां आरो बिथांनि अर्डार मोनाबा आनसलिकफोरा बोरै सार्टिफिकेट खांनो बिनि गेजेरावबो जोंहा कास्टम बसुमतारी बिथाङाबो खांदोंमोन बिथाङा मिथिबाय उनाव नंखाय बिथाङाबो बिथांनिनो अर्डार मोननानै निसय खांदोंमोन दा बिनिखायनो बेफोर नाम्बार 1 थखायनायनि थाखायनो दिपेन बर' बिथांखौ रायजोआ दिनै बिनि फिननायखौ होगोन आरो फरायसा आफादनि आफादगिरि जाना थानाय समावनो दिपेन बर' बिथाङा रायजोखौ गोबांबार बर' रायजोखौ फानबोदों आरो बे फाननाया बोरै फानखो नोंथांमोना मिडियायाव गासैखौबो होजोबबानो नोंथांमोना मिथिगोन बर' जाथिखौ बिथांमोना इलेक्सननि बिसायख'थिनि समाव गोबांबार फानबोदों आरो बे फाननायनि माबायाव उसिलायाव बिथाङा माबा मोनसे एजेन्ट जानायनि थाखाय मोनसे प्रफिट बिथाङा निस्सय मोनदों सेलारि बिथाङा मोनदों बेखौ जोङो मिथिगौ बिनिखायनो रायजोआ बेबायदि सासे थगायसुला थिफुथला दुगा लिडारखौ बेबायदि उदालगुरि बायदि जायगायाव जेबो जागा होनाय नङा आरो गोबां जाथिनि खामानि मावगोन होननानै बिथाङा प्रमिस लानानैबो राजनितिनि खामानिसो मावबाय थादोंमोन बे खोथाखौ रायजोआ मोजाङै मिथिगौ आं बुंनो सानाखै दिपेन बर'आ जाथिनि थाखाय जेबो खामानि मावाखै जेबो एसेबो बिन्दो मोनसेबो खामानि मावाखै होनबा आंहा गोरोन्थि जागोन नङा होमबा मावदों नाथाय जौखोन्दोनि मादाव 70% बिथाङा राजनितिनि खामानि जानासो खामानि मावबोदों बेनो बिसिनि थगायनाय बेसां थगायनायाव नों बेसेबां खारनो बबेसिम जों नों खारनो बेसां बर्ग किल'मिटार दङ जोंनि बे बिटिसिआलाय बिदिबा इउपिपिएलआ थगायनायाव नाम्बार 1 प्रमद बर' बिथाङानो नाम्बार 1 थगायनायाव नाम्बार 1 थगायनायखायनो रायजोआ 5 बोसोराव प्रमद बर'खौ फेजेनदों नाम्बार 1 माखौ थगायदों मिथिबाय न'खर साख्रि होगोन होननानै प्रमद बर'आबो थगायदों दिपेन बर'आबो थगायदों एनडिबिफोरखौ जोबथेसालिनिफ्राय नै सफैबाय जोंनि बड'लेण्डआव रन्जन दैमारिया सफैबाय नै होननानै आसि दिन्थिनानै थगायनाया प्रमद बर' आरो दिपेन बर' नङा होमबा स्कुल कलेजआ सरकारि जाजोबसिगोन होननानै नाम्बार 1 थगायनाया प्रमद बर' आरो दिपेन बर' नङा होमबा एनडिबिफोरखौ साफ्रोमखौबो साख्रि होगोन होननानै सार्टिफिकेट खांनाया प्रमद बर' आरो दिपेन बर' आरो मा दंबावो एनडिबाबो देरहागोन गोजौ गाहाय जेबो खोथा गैया बिपुल भट मेक्सिमाम भट लानानै बयबो देरहागोन देरहानायनि खोथाखौ देरहागोना देरहाया सोंनो नाङा बेसेबां डिफारेन्स अफ भटआव देरहागोन बेल' दिनै प्रश्न जानांगौ दिपेन बर'आ आराम उन्दुना थागोन नङा होमबा आन्दलन खालामनो नागिरगोन मा खालामबावनो बेलाय बिजेपिनिफ्राय होनायबाथ' बेहा देरहागौमोन बिजेपिनिफ्राय टिकेट लास्लामोन बेथ' बिजेपिनि एजेन्टमोन नांलाय थांनाय खेनसेयाव मात्र बेयो भट कमिटिनि कार्डल' मोननो बाखिसैमोन मिथिबाय बिथां एजेन्टमोन उनाव बिदिनो नोङो बिपिएल थानाय नङा थ्रोब थांगोन महाबा बे आरो गेरान्टि